हेलो फ्रेंड्स वेलकम टू माय यूट्यूब चैनल ओमफ्राय दा भिडिअआ जागोन आं मबाइलनि माबा अर्डार होदोंमोन दे मबाइल अर्डार खालामदोंमोन आं इखो लायनो थांगासिनो ओमफ्राय दा माबायाव लकेशनाव मोनफैबाय मबाइला ओमफ्राय दा फन खालामदो आरोना माबायाव करियार माबा मबाइल माबाग्राया लाबोग्राया बियो फन खालामदो ओमफ्राय बे मोनहैगोन 2-3 मिनिटनि उनाव माबायाव मोनफैना दं जाहैबाय माने ओमफ्राय कल खालामबाय दंमोन ओमफ्राय फना नाङाखै जाहैबाय आंनाव ओमफ्राय दा नै दसेनि माबा थानायनि माबायाव इयाव फना नांदो ओमफ्राय दा लेंहरदो आरोना मबाइलखौ लायनो मबाइला ओमफ्राय रियेलमि C35 दै नोंथांमोना नै दा माबानोबो हागौ सार्च खालामनानै नायनोबो हागौ बाट मबाइलखौ आं देखायगोन मोनखांबाथाय दा बेखौनो लायनो थांगासिनो बारा गोजान नङा ओरैनो 2-3 मिनिटसो लागोन थ' फ्रेन्ड्स मबाइलखौ मोनखांबाथाय आं देखायनोसै हा हेलो फ्रेंड्स फाइनली आं मबाइलखौ लानानै फैबाय माबानिफ्राय करियार माबानिफ्राय ओमफ्राय दा नै रुमाव मोनफैबाय दा मबाइलखौ नायनानै देखायनोसै आं माबायदि दहायथ' खोन्थाखादों आङो मबाइला माबा रियेलमि C35 ओमफ्राय दा बेखेवनाय आरोना मबाइलखौ नायखांबाय दे आं माने दि गोदान माबा मोनसे गोदान बुस्थु मोनदोंबाथाय नायाबालासिनो थानो हाया आङो ओंखायनो नायनाया आगोल जायो आंना बेखायनो नायग्रोनाय जाबाय आङो देखायनो माबायदि मबाइलखौ नायनायाव माबा आइफन बायदि नुयो आरोना आइफन नङा दै बाट रियेलमिसो मबाइलाथ' नैबेनो मा दं बेखौ आं देखायलांनो सिङाव नायाखै मबाइलखौसो नायदों आं माबायदि ओमफ्राय मबाइला बिराद माबा आरो स्मुथ बिराद माबा उनखैजाय दा माबा आं सिगां थारमाने एसे दाब्ले आरोना मबाइला ओंखायनो बिराद मोजां मोनो बिदिखौ बिराद मबाइला गोबा जानांगौ आरोना माने बिराद मोजां मोनो माने लानो थाखाय थारमाने कम्फर्टेबल जायो बद्रा बद्रिबाथाय लानो सुखुवा ओमफ्राय नै मबाइला बेनो आइफना सोरबा माबा होनगोन आइफन बायदि नुथारो दे खिन्थु आइफन नङा मबाइला नैबेनो नि बेक ओमफ्राय नैखि आरो फ्रन्ट बेयो आगोलखै ओमफ्राय नैयो बेक साइड ओमफ्राय केमेराया दङ इयाव मोनथाम दङ ओमफ्राय मेन केमेराया जाबाय माबा 50 मेगा नैबे 50 मेगा 50 ओमफ्राय बेयाव होनदो नै AI केमेरा होनो माने एयार कन्डिसन केमेरा आरोना मा हिट जाया गरम जाया इयाव लाइटफोर थायो किसुमान मबाइलाव लाइट थानायजों गरम जायो हिट जायो बाट बेयो जाया आरोना एयार कन्डिसननि माने केमेरा मबाइलाथ' बेनो ओमफ्राय सिङाव नायबावनि मा दङ मबाइला एसे अजन दं दै बयानो अजनखौ देखायनो आं बेसे ग्राम पाक्का आंनि आन्दाजावथ' फवासेनि बारा दं खोमा 250 ग्रामसो मा दं नैया माबा चार्जारनि माबा नै चार्जार हल्डार ओमफ्राय नैया माबा दंबावो नै केबल एडाप्टार नैया नैबेनि चार्जारानो माने चार्जार हल्डार नै आरो केबल एडाप्टार बेखौ थारमाने बेखौ देखायलायला आङो बेखौ थारमाने खुलिनानै बेयाव सोबानो जागोन आरोना नैबे सोनानै ओमफ्राय चार्ज होबानो जागोन आन्दाजाव जेबो गैला खोमा दै आं माबा हेडफनबो माबायाव नुनाय बायदि मोनाखै बाट सिङाव बारा बिदि माबा गैखानाय बायदि मोनाखै आङो नायबावनि बेयो सिङाव आथा थानायखौ खुलिनो हाया आरो एफ' गैया बेखिनियानो मबाइल आरो चार्जारल' बेनि अनगा जेबो गैया ओमफ्राय आरो बे मानो दाना र' बे जेबो माबानाय होनाय जायाखै दै माबानिया थागोन नै मडेलाथ' बेनो आं दहायनो खोन्थाखादों रियेलमि C35 ओमफ्राय माबाया रामा 4GB ओमफ्राय नों लानोबो हायो माबा 8GB लागै दङ 4GB to 8GB बिदि माबा गैया दै 6GB बेफोर गैया किसुमान माबायाव थाखाया रामानो 4GB 8GB 12GB ओरैसो थाखायो आरो इयो 4GB आरोना ओमफ्राय बेनि माबाया जाहैबाय रम मेम'रि माने मेम'रि फिक्सआ मबाइलाव थानाया 128GB गासै ना 128GB ओमफ्राय बेनि माबाया
बेटारि एमएचआ जाहैबाय 5000 5000 ओमफ्राय माबा दङ माबा दङ सेन्सार दङ नैयाव माबा ब्लिंक जोङो दै नै मबाइलाव नैबे चार्ज होबाथाय ओमफ्राय नेटआ अन नङा नालाय अन खालामाखै अन खालामबाथाय नैयाव पिं पिं जोङो आरोना सेन्सार ब्लिंक नै केमेरायाबो नै 50 मेगा एसे माबाजों लाइटजों बारा सिनायबाङाखै नुनो नागिरा नोङो नै 50 मेगा ओमफ्राय माबाया जाहैबाय डिसप्लेया जाहैबाय नैबे गोलाव 16.7 इन्चि ना सेम 16.7 cm ओमफ्राय आरो माबाया नैबे ग्लास आरो नैबेनिफ्राय बे लागै 6.6 ओमफ्राय नै गुवार आरो 16.7 ओमफ्राय बेटारियाथ' खोन्थाखांबाय नै दासो 5000 mAh नैबे 5000 mAh बेटारि ओमफ्राय नै सिमनि माबाखौ देखायदो बे माबादो बेयाव होनाय दङ 8.1 mm अल्ट्रा सिम होनो माने बै सिमनि माबाखौ होनदो एडाप्टार ओरै सोयोना बेयो फ्रेन्ड्स मबाइलखौ अपेन खालामनि माबायदि आंबो अपेन खालामाखै दे नायाखै जायखिजाया ओरैनो मबाइलखौ नायदों आङो बिनि माबाखौ बडिखौ नायदों माबायदि होननानै दा अपेन खालामनि मबाइला गेवबाय नै रियेलमि ओमफ्राय माबा दं नै पावार बाय एन्ड्रइड दङ गाहायाव माने एन्ड्रइड मबाइला ओरैबो माबा दिनै लानो थाखाय बिराद कम्फर्टेबल बिराद मोजां आइफन मडेल सेम टु सेम आइफन बायदि नुयो बाट आइफन नङा नै स्टोन नै दा नै माबा जाबाय दै जायखिया नों माबायाव गोदान मडेलाव माबा खालामनांगौ जिमेल एड्रेस माबा नांगौ एक्टिभेट खालामनांगौ बेनि उनावसो थारमाने गेवलांजोबो आरो ना माबा बे मबाइला बाट आं माबाखौ खालामग्रोना लानि भिडिअखौ आं खिनियावनो दोननाय जाबाय लोगोफोर बाय बाय